हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय दिनै आङो माने बिशालसिम दसे थांब्रबनो नागिरदों माने मोनसे फिसा बुस्थु लायनो आरोखि ओरैनोथ' नांनाया जेबो नाङामोन आंनो दा न'नि थाखाय आरो मोनसे फिसा बुस्थु लायब्रबनो नागिरदों आङो बुस्थुआनो जाबाय माने दरनि माने कार्टेन नांगौ आरोखि आंनो मोननै ओमफ्राय एमाजनाव बिहरदोंमोन एसे लेट जासिगोन बेखायनो आं सानबाय मा बिशालावहाय माने एसे नायनायसै मोजां मोनोबा लानोसै बेबायदि सानदों आरो आं ओमफ्राय बेखौनो दा थांनो ओंखारदों एसे बोरायजों आंजोंहाय मोनोना मोना नायनोसै आरो थ'दो होमबा भिडिअखौ ससेनिफ्रायसो लानाय जाबाय थाव सोनो नेदों भिरटारनि लाइन Nine feet dong na ile. Nine na louder gandam. Pe. Deh, lala itu mulai. Lala. Apa? Ini color jangan dikombi dengan bosa. Bosa apa? Deh, mulai. Itu langsing aja. Deh. Iki kamu pun sih nak. Deh. दिवालीनि बिराद भिर गोजौआवबो गाहायावबो बिराद माने मानसि माने बिशालावहाय उन्दैनि लोगो मोनदों माने स्कुल फ्रेन्डआ बा गोबावसैमोन ना मोजां ना
होमबा दे हा नै जोंहा न'आव थांफिनगासिनो दा बिशालनिफ्राय फैबाय ओरैबायदि भिर मलावबो भिर आरो लामायावबो बेलासिबाथ' आरो लामायाव भिरा जाखायो ओमफ्राय जोङो इसे माने दावखोबोग्रोदों माने बोरायना एसे खामानि दङनो बेखायनो आरो ओमफ्राय लोगोफोर नै दासो आं माने न'आव सफैदों मोनाबायबो ओमफ्राय फिसालानाबो टिउसन दंमोन नालाय आं लानानै फैखाबाय भिडिअखौ माने आङो फैनायावहाय लाबोजोबनाय जायासै माने बिराद भिरबोमोन लामायावहाय दिवालीनि बिराद भिर जादों जानांगौ ओमफ्राय आङो माबायदि लाबोखो बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै मोजां नंगौना नङा नायदो एसे मोजां नायदो नै बेबायदि क्रिम कालारावहाय माने एमब्रयडारि फिसा फिसा खालामनाय दङ मोजाङानो नुदों केमेरायाव बारा थिग नुवाखै खिन्थु असेयाव मोगथाङाव साबसिन नुदों आरो बे मोनसेयाबो बेनो एखेयानो सेम बेनो होमबा आङो लोगोफोर नोंथांमोननो माने आङो माबायदि नुयो आङो एसे होनानै नायग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोननो आं देखायगोन दे माबायदि नुयो मोजां नुयोना नुआ नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय आंनो नै ओमफ्राय बेबायदि नुबाय नै गाहायसिम आंनिबा माने लेंआ गोलावा जाबायमोन खिन्थु ओमफ्राय गुवारावहाय इसे नांबावगौमोन बायदि मोनदां गोलावाथ' जाबाय गोलावा जाबाय ओमफ्राय गुवारावहाय इसे नांबावगौमोन बे ओमफ्राय नै गोलावाव बिराद मोजां जाबाय ओमफ्राय गुवाराव इसे नांबावगौमोन ओमफ्राय लोगोफोर नोंसोरो माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आं थिगानो मोनदोंमोन गोलावाबो थिगानोमोन ओमफ्राय गुवाराहाय इसे खम जाबाय आरो थेवबो थाथोंसै जियाथ' मोजाङानोमोन ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खिन्थादो मोजां नंगौना नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबसै मोनाबायबो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन ओमफ्रायो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव दे ओमफ्राय शेयार खालामनो दाबाव ओमफ्राय अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों